खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। जोंनि गासै रायजोफोराव जेसेबां पुलिस दोङो बा बै पुलिस डिपार्टमेन्टआ जोंनि सेफटिनि थाखाय जेराव जोङो थानाफोराव हाबैनानै जोङो निजेखौनो जाहाथे सेफ होननानै जोङो सानना लानो हागोन। नाथाय दिनै जाबायदि पुलिसफोरनि जि इमेज नोंथांमोना गासैबो मिथिगौ जे सासे पुलिसा जुदि सोरनिबा नखराव थाङोबाथाय थांलाय फैलाय जायोबाथाय बै नखराव बारा मानसिफोरा माने थांलाय फैलाय जाया, मानोना बिथांमोना सन्देह खालामो जे बिसा माबा मोनसे केस जादो आरो नङाबा पुलिसफोर सोरनिबा नखराव थांबानो माने सुबुंफोरा गाज्रि मोनखायो, पुलिसा मानो फैबाय दोङो बिसानि नखराव। बेफोरबायदि जोंनि दा रायजोफोरनि पुलिसफोरनि इमेजआ। नोंथाङा हमना ला लामाफोराव सोरबा नोंथांखौ होसोदो बा सोरबा नोंथांखौ एदावदों आरो खाथियावनो पुलिस स्टेशन गंसे दोङो, नोंथाङा पुलिस स्टेशनाव थांनो गिगोन। मा पुलिसाव थांनानै आरो बेयाव माने इमान गोलाव केस नांनाय माबा नांनाय बेफोरबायदि जोंनि इन्डियानि आयेन होनबानो सुबुंफोरा गिखाजोबो। आरो बे केसा आंल' नङा, नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो सानो जानो हागौ। सोर सोर पुलिसखौ माने गोसो सिंनिफ्राय फोथायनाय मोनो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहर, आंबो मिथिगोन सोर सोर आसलते बेसेबां पारसेन्ट सुबुंफोरा पुलिसखौ फोथायो। आरो दिनैनि केसाबो बेफोरबायदिनो एक्चुअलि आं बे भिडिअखौ सिगांनो बानायखांबायमोन, नाथाय दिनै बानायनो गोनां बाध्य जादों, जेराव माने किसुमान ओरैबायदि बाथ्रा किसुमान ओंखारफैदो गोदानै, जाय बाथ्राखौ आङो सिगांनि भिडिअआव नोंथांमोननो खिन्थायाखैमोन। सासे आर्मिनि मेजर आरो बिनि हिन्जाव, आरो बै हिन्जावा हटेल गंसे दंमोन, बै हटेलखौ हरनि 1 बाजियाव बन्द खालामनानै सानैबो न'आव फैबाय दंमोन। आरो बै न'आव फैबाय थानाय समावनो बिसोरखौ साब्रैसो इन्जिनियारिं कलेजनि स्टुडेन्टफोरा लोगो मोनो आरो लोगो मोननानै बिसोरनि लामाखौ हावथेनानै बिसोरखौ गाज्रि गाज्रि रावजों माने रायनाय ओमफ्राय आखाइ सुहैनाय बेफोरबायदि खामानि बिथांमोना मावदोंमोन। नाथाय बिसोर सानैबो जेरै थेरै बै जायगानिफ्राय ओंखारबोनानै भरतपुर होननाय पुलिस थानायाव बिथांमोना हाबफैयो आरो हाबफैनानै बै हिन्जावा बेयाव थांग्रा नुहैयो सासे लेडिस पुलिस दंमोन जाय नाइटि गाननानै जना दंमोन। आरो बिथांखौ बै हिन्जावा बुङो जे नोंथाङा FIR लिर, जोंखौ ओरै थोरै लामायाव साब्रैसे सेंग्राया जोंखौ माने डिस्टार्ब होदो, जोंखौ माने गाज्रि रावजों रायदों बेफोरबायदि। बिदि बुंनायाव बै पुलिसा रागासो जोंनायसै आरो रागा जोंनानै बिखौ उल्था माबाफोर बुंबाय। बुंनायाव बियो एक्चुअलि मिथियाखैमोन जे बै जाय हिन्जावा कमप्लेन होनो फैदो बै हिन्जावा दि सासे लयारसो। आरो बिनि थाखाय बै लयाराबो गावनि सायाव, गावनि जि फरायनायनि सायाव, गावनि डिग्रिनि सायाव मोनसे फोथायनाय दंमोन। आरो बिनि थाखाय बियो बेजों माने गावनि डिउटिनि बिसय बुङो जे नोंथांनि डिउटिया बेफोरबायदि नङा, नोंथाङा मानो बिदि ड्रेसाव दोङो, नोंथांनि बेफोर जाबाय खामानि, जोङो पाब्लिकखौ सेफटि होनायानो नोंथांमोननि खामानि। बेफोरबायदि बुजायबाय थानायाव आरो सानै हिन्जाव पुलिस फैनानै बिखौ हमफ्रबफैयो। फैनानै बेयावनो थानाय किसुमान कनस्टेबोला बिखौ बुयोबो आरो बै हिन्जावफोराबो लोगोसे बै हिन्जावखौ बुयो। आरो जेब्ला बै हौवाया, बै हिन्जावजों फैफानाय हौवाया जेब्ला बाधा होनो फैयो, अब्ला बै हौवाखौबो बुग्लिजोबनानै जेल सिङाव सोना दोनो। जेल सिङाव सोना दोननायनि उनाव दा बियो बायजोआव हारसिंल'सो जाबाय। आरो हारसिं जानायाव बिखौ बै लेडिस पुलिसा लायनो गोन्नायाव सेथेदों होननानै बिथाङा निजि खुगाजोंनो बुंदो। आरो लोगोसे बिखौ गावनिनो जेकेटजों आखाइखौ उनखैजा खाख्रबनानै आथिंखौबो खाथाबनानै बिखौ दोखो बुग्लियो होननानै मिथिनो मोनो। नोंथांमोननो आङो फिसा मोनसे क्लिप नोंथांमोननो खोन्थिगोन। बे क्लिपखौ नायबाथाय नोंथांमोना गासैखौबो बुजिनानै मोनगोन। ऐसा मत कीजिए, मेरे पीछे हाथ बांधे, उन्होंने मेरा पैर। बिनि उनाव अखानायै 6 बाजियाव बे पुलिस स्टेशननि
जि इन्सपेक्टरमोन बिथाङा फैयो फैनायनि उनाव जि जघन्य खामानिखौ बिथाङा मावो जायखौ माने नोंथांमोना फोथायनो तान मोनगोन जे नोंथाङा बानायनानैसो बेफोर बाथ्राखौ बुंबायदों होननानै बिथाङा फैनानै नुफैयो जे रुम सिङाव सासेल' बै हिनजावा दोङो आरो बिथाङा हेल्प होनना होख्रावगासिनो दङ हरसेया बियो होख्रावबाय थायो हेल्प होननानै नाथाय बै हराव रावबो खोनायामोन आरो इखालिबो फुङाव बिदिनो होख्रावबाय थानायनि बै पुलिस इन्सपेक्टरा फैनानै बिनि जि सिङाव गाननायखौ खुनानै होयो बिनि उनाव निजेबो गावनि पेन्टखौ फुनानै बियो बै लेडिसखौ बुङो नों सिरि थागोन ना नोंनि खुगायाव माने गावनि प्राइभेट पार्टखौ गतिके ओरैबायदि माने गाज्रि खामानि किसुमान दिन्थिदों बै पुलिस जानानै सासे जोंनि पाब्लिक सार्भेन्ट जानानै जायनि दरमाहाफोराबो जोंनि टेक्सजों मोनो आरो बै मानसियानो जोंनि सायाव इमान अत्याचार मोनसे माने मावनानै दिन्थिदो बिनि उनाव अखानायै बै हिनजावनि बिफाया बिथांमोना मिथियामोन जे बै हिनजावनि बिफायाबो सासे आर्मिनि ब्रिगेडियारमोन आरो बै ब्रिगेडियारा नागिर फैनानै बै पुलिस थानायाव नुफैयो आरो बिसोरखौ बेलाव दिहुनना लांनायनि उनाव गासै बै जायगायावनो गावसोरनि खाथि खालायाव गासैबो मिथिजोबो जे ओरै थोरै मोनसे जाथाय जादों होननानै आरो लोगो लोगो गासै सुबुंफोराबो आखायाव बेनार लानानै बै पुलिसफोरनि बेरेगायै प्रटेस्ट खालामफैयो आरो प्रटेस्ट खालामनायनि उनाव बै केसा चिफ मिनिस्टारालागै मोनहैयो जे ओरै थोरै केस जालांदो होननानै आरो चिफ मिनिस्टारा लोगो लोगो बिथांमोनखौ सासपेन्ड खालामोमोन आरो खालामनायनि उनाव दाबो बे केसा दा कर्टआव सोलिगासिनो दोङो बिथांमोनखौ दा साख्रिनिफ्राय टटेलि माने डिसमिस खालामनाय जादों आरो दा केसा मा जायो सिगाङालागै जोङो मिथिगोन आरो बे जाथाया जाबाय उरिस्सानि भरतपुर होननाय थाइसे जायगानि आरो बे भिडिअखौ आं सिगांनो बानायखादोंमोन नाथाय डिटेल्सै आं बानायनो हायाखैमोन मानोना गासै डिटेल्सखौ आं मोनाखैमोन नाथाय दिनै आं नोंथांमोननो गासै डिटेल्सखौ मोननायखाय सानबाय नोंथांमोननोबो बे भिडिअखौ बानायनानै खिन्थानि होननानै जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।